खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बिटिआर सरकारा बडलेण्ड ओनसोलाव ग्रीन खालामनो समायखिरा लानाय बायदि नैथि खोलोबनि बिफां फुलि रानना होदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय मेस्टाबारि गामिनि रेजिस्टार क्लाबनो दिनै फां 1500 नि बांसिन बिफां फुलिजों लोगोसे मोन 15 बेग हासार आरो बिफां दुमग्रा नेट रानना होदों। बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि, ग्रीन बडलेण्ड मिशननि डाइरेक्टर मनोरन्जन दास आरो कक्राझार जिल्ला यूपीपीएल लाइमोन गांखंनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्म बिथांमोना बाहागो लादों। हाबाफारियावनो बाहागो लानानै एमएलए लरेन्स इस्लारिया मेस्टाबारि गामिनि क्लाबजों लोगोसे रायजो राजाफोरखौ खावलायना बुंदों दि बिथांमोनहा बे बडलेण्ड ग्रीन मिशनखौ मदद होलायनानै मोजाङै जाफुंसार खालामो आरो इयुननि समाव बांसिनै खामानि मावलांनो थाखाय थुलुंगा मोननो हाथों होनना बुंदों बिथां लरेन्स इस्लारिया। बेनि अनगायैबो बिथां एमएलए लरेन्स इस्लारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो नोंथाङा आबुङै खोनासंना लादो। दिनै बडलेण्ड ग्रीन मिशना पाटगावनि मैस्टाबारि जे गामि बे गामिनि रायजो राजाफोर आरो क्लाबखौ लाफानानै बडलेण्ड ग्रीन मिशननि आन्दाराव दिनै बिफां फुलि बाय गायनाय जि हाबाफारि बा बे भिलेज बे गामि आरो क्लाबखौ बिथांमोना बडलेण्ड मिशननि आन्दाराव एडप्शन खालामदों। दा बेवहाय रायजो राजाफ्रा सानसेखालि बडलेण्ड ग्रीन मिशननि मानगोनां मिशन डाइरेक्टर बिथांखौ खावलायदोंमोन जे जोंनि गामिखौबो बडलेण्ड ग्रीन मिशननि आन्दाराव लांनांगौ। दा बे लेखायनो दिनै बिथाङा बेखौ सायख'नानै लादोंमोन आरो बेबायदिनो एबारनि जिथु सेकेन्ड फेज बे सेकेन्ड फेजआव बावहाय 1500 बिफां फुलि बायदि रोखोमनि बिफां फुलि दङ बिबारजों लोगोसे आरो दिनै बिथांमोनाव बेवहाय माखासे हासार होलांगोन आरो बेखौ जाहाथे जोथोन लानो हायो बिनि थाखाय बिथांमोना केस फैसाबो होलांगोन जाहाथे बेरा दुमनायनिफ्राय आरम्भ खालामनानै गेजेर गेजेर जाहाथे बे बिफां फुलिफोरखौ जोथोन लानो हायो बिनि थाखाय क्लाब आरो गामिनो बिथांमोना बेबायदि रां होनानै बेखौ जोथोन लाहोनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामगोन। आं खावलायनो लुबैदों मानो होननानै बुङोबा बडलेण्ड मिशननि आन्दाराव गोबां क्लाबफ्रा दिनै खामानि मावगासिनो दङ। माखासे क्लाबफ्रा जोबोद गोसो होनानै खामानि मावदों जेराव जाफुंसारनायखौ नुदों। बेनिखायनो मेस्टाबारि गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे क्लाबखौ आं खावलायदों बिथांमोना जाहाथे बे बडलेण्ड ग्रीन मिशननि मावफुंनाय खामानिखौ जाहाथे मदद होनानै जाहाथे बे मिशनखौ साक्सेस खालामो जाहाथे इयुननि समाव आरोबाव बे बडलेण्ड ग्रीन मिशना जाहाथे बांसिनै खामानि मावलांनो थाखाय बिथांमोना थुलुंगा मोनो एबा बे मिशना जाहाथे आरोबाव गावसिनि खामानिखौ एक्सटेनसन खालामनो हायो बिनि थाखाय आं बे समाव बयखौबो खावलायदों। दरसे गामि एबा मोनसे क्लाबा बडलेण्ड ग्रीन मिशन गाहायै जाहैबाय बिथांमोनखौ खाथियाव मोनसे आर'जलाइ होनांगौ जाहाथे बिथांमोना जाहाथे बडलेण्ड ग्रीन मिशननि आवथायाव फैनानै खामानि मावनो लुबैयो आरो बेबायदि उफ्रा रायजो राजाफोरहा जुदि हा थायोब्ला अब्ला बिथांमोना बेखौ एडप्ट खालामगोन नायफैनायनि उनाव। दा बिथांमोना बुंदों जे जेराव 3 बिघाबो हा मोनोब्लाबो अब्लाबो बिथांमोना बेखौ एडप्ट खालामनानै बेवहाय बिफां बायदिसिना गायनानै मोनसे फिसा मोनसे फरेस्टफोर बायदि बिथांमोना खालामनायनि मोनसे हाबाफारिफोरबो दङ। बेनिखायनो सोरनिबा गामियाव जुदि 10 बिघा 20 बिघा बेबायदि जुदि हा दङबा ओरैनो गोग्लैसोनानै थानाय अब्ला बडलेण्ड ग्रीन मिशना बेखौ लागोन आरो बेवहाय रायजो राजाफोरखौ लाफानानै बिफां गायनानै बेखौ सोमखोर समायना बेबायदि मोनसे मिनि फरेस्ट बिथांमोना खालामगोन। मानोना जों गोबां जायगायाव नुदों मेन मेड फरेस्ट होननानै मानसिफ्रा बिफां गायनानै फरेस्ट खालामनाय बे नेचारेल फरेस्ट नङा मेन मेड फरेस्ट। थिग बेबायदिनो बिथांमोना 3 बिघानि गोजौआवबानो बिथांमोनाबो बेखौ लानानै बिथांमोना बेबायदि फरेस्ट गायनाय खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों। दा जुदि बबेबा गामिफ्रा जुदि दङबा गोसोबा बिथांमोना मिशन डाइरेक्टर बडलेण्ड ग्रीन मिशन डाइरेक्टरजों যোগাযোগ খালামनो हायो। আজি খুব ভাল লাগিছে ইয়াত আহি পেলাই কিয় মানে একচুৱেলি আমাৰ গ্ৰীণ বডলেণ্ড মিছন যিটো আমাৰ আঁচনি অনাৰেবল চিফ ছাৰৰ যিটো ভিজন বডলেণ্ডখন আমি গ্ৰীণ কৰি ৰাখিব লাগে তো সেইটো এটা তেখেতৰ ড্ৰিম প্ৰজেক্ট হয় আৰু সেই প্ৰজেক্টটো মই চোৱা চিতা কৰি আছোঁ। আৰু তাত আমাৰ এটা কম্পনেণ্ট আছিল যে মানে ভিলেজ আমি কেইখনমান এডপ্ট কৰি ল'ব লাগে। আমি একচুৱেলি প্ৰতিটো MCLA ৱাইজ সমষ্টি ৱাইজ এখন ভিলেজ আমি ল'ম কিন্তু সদ্যহতে আমাৰ 25টা MCLA কভাৰ হৈছে আৰু নেক্সট পৰ্যায়ত আমি 15টা কভাৰ কৰি ল'ম। প্ৰথম ষ্টেজত আমি 10খন মানে তেনেকুৱা মানে এডপ্টেড ভিলেজ কৰিছিলোঁ
আৰু তাত আমাৰ প্ৰায় মানে 22,000 আমি চেপলিং ইতিমধ্যে লগাইছোঁ বৰ ধুনীয়া হৈছে আৰু এইবেলি আমাৰ 15খন ভিলেজ আছে আমাৰ তাৰ ভিতৰত এইখন ভিলেজো আছে আজি আপোনালোকক আমি 1500 সিডলিং ইয়াত দিছোঁ মানে ভিলেজৰ নামত আৰু তাত ভেৰাইটিজ মানে চেপলিং আছে আপোনালোকৰ ফ্লাৱাৰিং প্লেণ্টৰ পৰা আৰম্ভ কৰি মেডিচিনেল প্লেণ্টৰ পৰা আৰম্ভ কৰি টিম্বাৰ প্লেণ্টৰ পৰা তাৰপিছত আৰু চেড ট্ৰী তো গতিকে মই ৰাইজক অনুৰোধ কৰিম যে এই প্লেনখিনি যাতে 1500 প্লেন যাতে 1500 প্লেণ্টে থাকে আৰু ৰাইজৰ যিটো উৎসাহ দেখিছোঁ মই ইয়াতে খুব ভাল লাগিছে বোধহয় মানে মই যেনেকৈ এক্সপেক্ট কৰিছোঁ 1500 প্লেণ্টে থাকিব আৰু ইয়াত এটা ক্লাব এটা আছে ক্লাবটোকো ইনভলভ কৰি পেলাই মই তেওঁলোককো 400 পুলি দিছোঁ কাৰণ ক্লাবটোক দিছোঁ এইকাৰণে যে ক্লাবৰ এটা এছিষ্টেঞ্চ এটা থাকে আমাৰ তো সেইটো যাতে ৰাইজৰ ইয়াত পুলি লগাত যাতে সহায় হয় তো তেনেকৈ আমি এটা মানে প্লেন কৰিছোঁ এই 15খন ভিলেজৰ ভিতৰত এইখন ভিলেজ আমাৰ অনাৰেবল MLA ছাৰৰ এটা মানে হেৰিত ইচ্ছাত মানে হৈছে গতিকে তেখেতকো মই ধন্যবাদ জনাই দিছোঁ কাৰণ 15খন ভিলেজৰ ভিতৰত এখন যে আহিছে ইয়াতে তো গতিকে বাকী আমাৰ বাকী ভিলেজবিলাকত আমাৰ এনেকুৱা মানে প্লেণ্টেশ্যন আৰম্ভ হ'ব প্ৰত্যেকখন ভিলেজত আমি 1500কে পুলি দিম তেনেকৈ আমাৰ মানে 22,500 চেপলিং আমাৰ যাব আৰু ক্লাবৰ কাৰণে আমাৰ আছে প্ৰভিজনটো ইতিমধ্যে আপোনালোকে জানি ভাল পাব যে আমি ইতিমধ্যে আমি 220 ক্লাবক 2023ৰ পৰা আমি দি দিছোঁ 23 আৰু 24ৰ মানে যিটো আমাৰ মানে ফাণ্ড আছিলে তাৰ পৰা আমি 229টা ক্লাবক ইতিমধ্যে আমি 1,50,000 আমি অলৰেডি সিডলিং আমি ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰিছোঁ তো আৰু এইবাৰ আমি ষ্টাৰ্ট কৰিব বিচাৰিছোঁ আমাৰ 1,60,000 চেপলিং আমাৰ এইবাৰ হ'ব এই ছিজনটোত তাৰমানে গতিকে আমাৰ টাৰ্গেটটো আছে আমাৰ 4 লাখ সিডলিং মানে উইদিন 3 ইয়াৰ্ছৰ ভিতৰত গতিকে এইটো আমি পূৰা কৰিমেই আৰু আপোনালোকক অলৰেডি MLA ছাৰে আমাৰ মানে যিটো কথা কৈ গ'ল যে 5 তাৰিখে আমি এটা কাৰ্যসূচী ল'ব বিচাৰিছোঁ সেইটো হৈছে আমাৰ অসমৰ আমি প্ৰথম মানে মিয়াকি ফৰেষ্ট এটা ক্ৰিয়েট কৰিব বিচাৰিছোঁ আমি BTC কেম্পাছটো আৰু আমাৰ কোকৰাঝাৰ মেডিকেল কলেজত কেম্পাছৰ ভিতৰত দুইটা সিলেক্ট কৰিছোঁ এই কাৰণে যে মানে BTCত আমাৰ মানে বহুত ডিগনিটৰিজ আহি থাকে আৰু তেওঁলোকে গম পাই যাব যে বস্তুটো মিয়াকি ফৰেষ্টটো মানে কেনেকুৱা তাৰ মানে উপকাৰিতা কি আৰু মানে এইটো মানে কম সময়ৰ ভিতৰত কেনেকৈ গ্ৰোথটো হয় এভৰিথিং আমি তাতে বোৰ্ড আকাৰে মানে লিখি দিম ধুনীয়াকৈ যে কিমান এৰিয়া আছে কিমান চেপলিং থাকিব সব লিখা থাকিব তাতে আৰু এইটোৰ এটাই মানে মহত্ব আছে গুণ আছে যে এইটো মানে খুব কম সময়ৰ ভিতৰত মানে এটা মানে খুব ভাল ফুল প্লেজত আমি ফৰেষ্ট এৰিয়া পাব পাৰিম আৰু মেডিকেল কলেজত এইকাৰণে দিছোঁ যে আপোনালোকে জানে মেডিকেল কলেজত মানে পেচেণ্টবিলাক গৈ থাকে তাত মানে অক্সিজেনৰ যাতে মানে নাটনি নহয় আৰু কাৰ্বন ডাই অক্সাইড তাত মানে যিখিনি থাকে সেইখিনি যাতে এই ফৰেষ্টৰ জৰিয়তে যদি এবজৰ্ব কৰিব পৰা যায় তো সেইটো এটা থিম লৈ পেলাই আমি এই দুটা সাইট আমি সিলেক্ট কৰিছোঁ থ্যাংক ইউ गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जामबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन